देरहासार मुसाहारिनि दिहुननाय आरो मोगथां बसुमतारिनि बिथोन होनायाव फैगासिनो दङ संसार वेब सिरिज सावथुन। क'क्राझार सोहोरनि गोदान सावथुन दिहुनगिरि रबीन्द्रनाथ मुसाहारि सुंद'यै RNM फिल्म प्रडाक्शननि दिहुननायाव समाजारि सावथुन वेब सिरिज संसारा नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ। क'क्राझार सोहोरनि साखाथि गोजाम थिथागुरि गामिनि थागिबि देरहासार मुसाहारिनि दिहुननो लानाय संसार वेब सिरिज सावथुननि सावगारि सेबखांजानाय महरखौ बेखेवना होयो आलायारन सावथुननि गागि फावगिरि रबीन्द्रनाथ मुसाहारिया। मख'नो गोनांदि RNM फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननो लानाय संसार सिरियाल सावथुनाव गाहाय फाव खालामगोन फारियै जयन्त नार्जारि, रिम्फी ब्रह्म आरो गुबुन गुबुन गागि फावगिरिफोरा। खौरांगिरिनि सिगाङाव डाइरेक्टर मोगथां बसुमतारि आरो देरहासार मुसाहारिया संसार सावथुनखौ रायजो राजाफोरनि थाखाय दिहुनलांगोन होनना रोखा बुंथियो। बे नामानो जाहैबाय सिरियाल आरो बे संसार सिरियालखौहाय आङो दिन्थिफुंलांनो आखायाव लादों जाहाथे संसारावहाय संसार जानायाव मा मा प्रब्लेम सोमजियो, मा मा खुसि जायो, जाहाथे बेफोरखौ आङो मोजाङै मोजां फारि फारि दिन्थिलांनो हायो आं बेखौ आसा खालामो। दा नैबे RNM फिल्म प्रडाक्शन नाम दोननाया मेन थांखिया जाहैबाय आंनिनो बिफानि नामाव दोनदों आं रबीन्द्रनाथ मुसाहारि फिल्म प्रडाक्शन। बेयो जाहैबाय आंनि बिफाया आं गोदो उन्दैनिफ्रायनो बियो गोबां फिल्म गाबोदों। स्टार्टिंनिफ्राय बुंनो थाङोब्ला 1983 बियो शर्ट फिल्म मोनसे गाबोदोंमोन दायना होननाय आरो बिनिफ्राय बिनि सावथुन मुलुगा जुरिजेनदों आंनि बिफाया। बिनिफ्राय बियो 1984आवहाय गाबाय आलायारन, बेबो मोनसे जोंदा बड'सा सारनि RNM फिल्म प्रडाक्शन। बेवहाय आंजों लोगोसे बयबो आंनि न'खरनि सोद्रोमाफ्रा हेफाजाब होगोन आं बेखौ आसा खालामो। बेजों लोगोसे आरो आंजोंहाय आंनिनो नैबे फिल्म प्रडाक्शनावहाय डिरेक्शन खालामगोन मोगथां बिथां, लोगोसे फावदिन्थिगिरि हिसाबै आंनिनो लोगो नेशनेल ड्रामा स्कुल बिथाङा बहाय डिग्री लानानै फैनाय जयन्त नार्जारि बिथां, लोगोसे बहाय जेनेबा मेन रल हिसाबै जाय बिथांमोनहा खामानिखौ मावफुंलांगोन बयखौबो आङो मोजाङै मोजां मावलांगोन हिसाबै आङो बयखौबो खावलायो। लोगोसे आं बेखौ बुंगोन गासैबो बेवहाय खामानि मावनो ओंखारनाय जायफोरनाखि टेकनिशियानफोर, लोगोसे गासै महरगिरिफोर बिथांमोना जाहाथे बे सिरियालनि थाखाय जाफुंसारनायनि थाखाय मोजाङै मोजां गावबा गाव बिबानखौ रुजुननानै हाबाखौ मावलांगोन आरो जाफुंसार होगोन बेखौनो आं बुङो। बे संसारनि जितु सिरियालनि माब्ला शुटिंआ माब्ला जागोन? बे जितु शुटिं बेखौ जों दिनै मुहुर खालामबाय। ओमफ्राय दिनै 17 जुलाइ 2022 जों दिनै मुहुर खालामबाय। दिनैनिफ्रायनो जोङो शुटिंखौबो जागायबाय आरोखि। आरो बे सिरियालनि शुटिंआ बबे जायगायाव जागोन? ओरैनोथ' बियो संसार बुङोब्ला ओरैबायदि जायो, माने फार्स्टआवहाय मोननै मोनथामसो न'खरखौ लानानै खालामनाय जादों। बेवहाय थागोन जेनेबा गुबै जायनाखि फावगिरि फावखुंग्रि महरै रल लागोन बिथांनि फेमिलि थागोन। लोगोसेनो जायनाखि बेवहाय सासे इन्डास्ट्रिनि मालिक बेनि न'खरनि थागोन। बेखिनि मोननै न'खरखौ लाग्रोनाय जागोन आरोखि। बाद बाखि माखासेनि फेमिलिखौ जों बेहाय दिन्थिथ'नाय नङा, खिन्थु मानसिफोरा नुजागोन आरोखि। समाजारि मथामथि समाजारि। बेसेबां मिजिंथि दं बे सिरियालखौ माबायदि रेसपन्स? मिजिंथियाथ' बेनो, जिहेथु जोंनि थांखिया बे हिसाबै आं मिजिंथि लागोन। आं साबायखर बावो बिथां देरहासार मुसाहारिखौ आरो मोगथांखोर फंबाय। दा खोथाया जाहैबाय मा, प्रडाक्शन हाउस गोदान आरो बिथाङा जाहैबाय प्रडिउसारबो गोदान। दा आङो बयबो रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोननो लुबैदों, आशीर्बाद होनो लुबैदों बा आशीर्बाद होजानो लुबैदों। आरो बेबायदिनो गोदान प्रडिउसारफोर उजिबावथों, गोदान प्रडाक्शन हाउस उजिबावथों।
जों जाहैबाय महरगिरि जों जायनिखि जाया अबेबा प्रडाक्सन हाउसजों जोङो जेखि प्रडाक्सन हाउसआ लेंहरो बेहाय जों मावहैगोन आरोखि फावगिरि महरै जेसेबां सम होनो हायो एसेबां थिग बेबायदिनो दिनै बिथाङा आंनि उन्दै समनिनो लोगो दा बिथाङा आंनाव साजेसन माखासे बिनायखाय आं साजेसनखौ होदों कि मावोब्ला एसे मोजां रोखोमैनो मावनांगौ अफिसियेलि एनाउन्स खालामनानै निट एन्ड क्लिन माखासे डिसिप्लिन मेनटेन खालामनानै दा बेफोरबायदि माखासे प्रट'कलखौ मानिनानै डिसिप्लिनैनो बिमा बिफानिफ्राय आशीर्बाद लानानै जोंनि न'खरनिफ्राय आशीर्बाद लानानै लोगोफोरनिफ्राय आशीर्बाद लानानै बे हाबाफारिखौ मावनो दिनै आखायाव लादों आरोखि दा खोथाया जाहैबाय सिरियालानो जा शर्ट मुभियानो जा बा फिल्म फुल लेंथ फिल्मानो जा दाने बेवहाय महरगिरिफोरनि आरो माखासे टीमनि स्ट्रं मोनसे स्ट्रं टीमनि गोनांथि जानानै फैयो आरोखि दा बेवहाय महरगिरिफोरनि बिबाना जाहैबाय गाव गावनि केरेक्टारखौ महरखौ मा रोखोमै बेरखांहोगोन दा बेखौ एसे सिन्था धारना खालामनांगौ स्क्रिप्टजों लोगोसे बिथोनगिरिया मा थिनदों बेखौ मानिनानै सोलिनांगौ आं मानिनानै सोलिलांगोन जेखौ थिनो बे केरेक्टारखौ आं खालामलांगोन आरोखि दा खोथाया जाहैबाय आं दिनै हिन्दी सिनेमा सावथुनावबो खालामो बा माखासे कमार्शियेल गिदिर फिचार फिल्मफ्रावबो खालामो बा शर्ट मुभिसफ्रावबो खालामो जेखियानो जाया जेखि फिल्डआवनो जाया जेखि स्टेजावनो जाया एक्टिङा बे एक्टिङानोखा बेबायदि आरोखि दा दिनै बिथोनगिरिया आंखौ दिनै मा बिथोन होगोन आंनि केरेक्टाराव मा रोखोमै गाब फुननांगौ मा रोखोमै जारनि लांनांगौ आंनि केरेक्टारखौ माब्लाबा गाबनाय माब्लाबा मिनिनाय माब्लाबा जंखाय जानाय संसार जानायनि गोदै गोबाब बेफोरबायदि माखासे नुथाय फावफोरखौ बे संसार सिरियालनि गेजेरजों नुलांगोन होननानै आं बुंथिना होबाय आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय